आं नैबे उलुबारि दावराइबारि गामियाव नैबे गामियाव आङो सासे आइ लोगो मोनदों। जुनियायै बिथांखौ सिनायथि होनांगौ मोनसे बाथ्रा बेनो जाबाय बिथाङा दासिम बेसेबां 110 बोसोर जासिगोन होननानै बुंदों। बेनिखायनो जों नुनाय मानसिनि महर आरो बैसो बायदियै बिथाङा 110 बोसोरावबो दाबो थाजिम जानानै दङ। बेनिखायनो आङो सिनायथि होनो सानदों बिथाङा जोबोद धोरोमसुलि। आरो आइया मुंखौ बुंनानै लागोन नामा एसे? आंना औ आंना बे खुदि दैमारि। खुदि दैमारि जोंनि सदानन्द दैमारिनि बिमा आंगो बिमा नैबेहाय जों गामियाव फैनानै लाबोनो हादों। बिथांनि बुंनाय बायदिब्ला बिथाङा 110 बोसोर जासिगोन। बेनिखायनो जों दि गोलाव जिउ बेबायदि आइ बायदि थांना थानो हायो बेखौ जों बयबो उन सोलोंनांगौ। आं खालि मोननैसो सोंगोन आइनियाव एसेबां जि माने निरोगि जानानै बेमार गैया आजार गैया जि थांनानै दङ एसेबां समा, गतिके जानाय थानायनि बेलायाव बिथांमोना माबायदि जायो? निरामिस जायो। औ निरामिस नंगौ नंगौ नंगौ। गोबाव जाबाय। निरामिस जानायनि थाखायनो एसेबां बोसोरा थांनानै दं। बेदर फिसा जायोबा माने एसे प्रेसार बा माने हिटआ बारा जायो नालाय, ओंखायनो एसे गरमा बारा जायो, थाब थैनायनिबो चान्स थायो। सासे निरामिस मानसिया बेबायदि थांना थानायनि समखौ मोननो हायो। आच्छा निरामिस जेबो मा समनिफ्राय गारनाय ओरैनो? गोबाव जाबाय। गोबाव जाखाबाय। बहुद गोबाव जाखाबाय बिथांमोना निरामिस माने भुजि। न'खरावथ' जायोना सोरबा सोरबा? औ बिसोर गथ'फ्रा जायो, बिहामजोफ्रा जायो। गाव खिन्थु निरामिस भुजि। आरो आं मोनसे खोथा सोंबावगोन जे साननाय हनायनि बिथिङाव नोङो न'खरखौदि सालायगासिनो दङ, फिसा फिसौनि बिथिङाव नोङो नोंनि साननाया माबायदि? फिसा फिसौखौ अननाय, फिसा फिसौखौ बाहायनाय बेबायदि साननाया माबायदि? फिसाफोरखौ गोसोखांनानै दिन थाङो आं। आंनि फिसाफ्रा जाहाथे आं नुलाङो मोजाङै मोजांनो होननानै आं आराधना खालामबाय थायो बाबा। फिसौ फिसा बियायं पर्यन्त नुलांथों। नुलांथों। दंजोबो बियायं फिसाफ्राबो हाबा जानोसो बावला। बरिया बियायं फिसानि आरो बिनि माबाखौ नुबावगौसो गथ'फोरखौ। बे फिसाजोफोरनियानो सिख्ला जाजोब्बाय। फैयो बहुद बुरजा जाथारबाय फरियाला। आच्छा आं मोनसे सोंगोन एसे गथ' गथाय साबैसे खांदों आइया? दा आंनि फागोआ हौवाफ्रा 6 जनमोन, सासे गोमादों। हिनजावफ्रा 7। 7 जनमोन? औ। आच्छा ओमफ्राय हिनजावसाफ्रा 7मोन? 7ल'। 7 जननि मादाव सासे गोमाबाय, 6 जन दाबो दङ? औ दं। दाबो दंजोबो मोजाङै मोजां। दाब दाब जायगायाव बिथांमोना माने माबा लाहैबाय, न'खर लाहैबाय होनना बुंदों। बेवहाय नैबे सासे दङ, सासे बिथांजों बेयाव थायो जोंहा आइया। जोबोद मोजां मोनबाय, गोजोननाय थाबाय। आं बेबायदि नागिरो सोरबा जि बेबायदि 100 बोसोरनि बारनाय सोरबा बोराय बुरि दङब्ला बेखौ आं फट' लाखायो। मानो होनना बुङोबा जोंबो बेबायदि थांना थानो हाथों, जोंबो जानाय लोंनायाव माबायदि माने सांग्रां जानांगौ बेखौ सोलोंना लाथों। निरामिस जायोब्लादि जोंना नंगौ जानाय जायो, खिन्थु एसे बोराय सम जानाय लोगो लोगो बेफोरबायदिखौ एसे गारलांनानै निरामिस भुजि जानो हायोब्ला गोलाव आयुस परमायु लाभ खालामनो हायो, बेखौ आं बुंनो सानो। खुलुमनाय थाबाय आइनिसिम। खुलुमबाय। शान्ति।